खुलुमबाय। गिबियावनो गासै आंगो लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आंनि बे खन्थाइ मोदै इउटुब चेनेलनि गेजेरजों बिथां रमेन गान्दा बर' सुजुनाय आरो आवरायनाय दोंसे खन्थाइ आवरायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव खोनासंहोनो आखायाव लादों। बे खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला गिबियावनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। दानिया फैदो जों बयबो बिथां बर'नि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंलांदिनि। दा गासिबो फ्राय जायफोरा आवरायलांबाय गोबाङानो रमान्टिक खन्थाइखौनो आवरायलांबाय। दा सानदोंमोन आंबो रमान्टिक खन्थाइखौनो आवरायनो, नाथाय जादियासै। आं रमान्टिक लिरनो रोङासै आरो। दा खन्थाइनि मुङा जादों नोंनि जिलिदजों आं थैबाय। संसाराव जों सानैजों दावहारुमोन, जिउनि सोरगिदिं सुथुरफोरखौ गावथारदोंमोन जों साफा साफा। सोरगिदिं साग्लोबनाय रायखसि गोसोम जोमैखौ गावखारदोंमोन जों साफा फारफा। गिलुं गिलुं आखाइ हमलायना दावबायदोंमोन जों आगानफा आगानफा। नाथाय मिथिस्लाबै हरखाब आंनि बिखायाव गंसे जिलिदा हाबफैबाय। मिथियाखैसै आं बे जिलिदा सोरनि। अब्ला दानखोमसि हर जोमै साग्लोबनायमोन। जोमैनि मोफ्लाबनाय स्रांजों सिनायबाय बे जिलिदा सोरनि। मुखा गाननाय जिउनि लोगो, नोंनि बे जिलिदजों आं थैबाय। जिउआ थैयाखैब्लाबो आंनि गोरबोआ थैबाय। अननायनि थफ्लायाबो थैनि बानाजों बोहैखारलांबाय। नोंबो लोगोसे आंनि बिखायाव थैबाय।